खर'खौ सोर गिदिंनाय मोनदोंलै आं दिनै माने मैया हरनिफ्रायनो एसे मोनगासिनो आङो। नैबेखिनिखौ मोसौनो हैखांनायनि उनावनोथ' आं हाखौ जाफ्लेयावनो थांनांगौ। दा आं बोरै हा जावनो हानो दिनै? आं हानाय नंला खोमा दिनै। जानाय लोंनायफोराबो खम जादोंना आंनिया आरो खस्थ' खालामनायाबो सानफ्रोमबो। बेनि थाखायनो आंनि देहाया लोरबां जालांबाय। ओंखामखौबो नांगौ बायदि जानो होला। ओंखाम बिबाबो ओंखामखौनो होला। आरोथ' बेदर जाबाथाय बेदरनि हाराखौल' दरसे होयो। ना जाबाथाय नानि सुखौल' होयो। ओंख्रिफोरखौबो एसेल' होयो। बिदिबा आंनि देहाया लोरबां जाया मा जानो? हमनोनो हाला आङो आंनि जिउआवदि मा जागोन। नागारना थांथो होननासो बेफोरबायदि खालामो खोमा आंखौ। आंलाय मानो नागारना थांनो दे? हाबायानो जाबाय। हाबा जाखांनायनि उनावलाय आंलाय मानो थांनो दे? मोजांबाबो गाज्रिबाबो आं गब्दाजोंनो थाबाय थागोन। बिदिनो संसार जालांनोसै। थेवब्लाबो जानाय खिनिखौ एसे मोजाङै होबाबो आङो एसे सान्थि मोनगौमोन। मावनानैबाबो जागौमोन थागौमोन आङो गब्दाजोंनो। हाला बायदि मोनथारबाय आं दिनै। गब्दा खोनासंनाय। मायो? गब्दा, आं दिनै हा जावफ्लेनो हानाय नंलालै। खर'खौ गिदिंनाय मोनदों। आं नै बेखिनिखौ मोसौनो हैखांनानै उन्दुना थानि दे। अननानै आंखौ दिनै जिरायनो होथ'। आंखौ उन्दुनो हो। खर'खौ गिदिंनाय मोनदों गब्दा। अननानै नों साइखौ खेबसे बुजाय। आं गाबोन मोजां जाबानो मावफिनगोन दे, खर'आ मोजां जाबानो। नाथाय दिनै आंखौ उन्दुनो हो गब्दा। मोनदों आंजों हाबा जाफैनाया? रायजो लानानै हाबा जाफैदों माथो आंजों। बेनिखायनो जबरदस्ति रावजोंबो हाबा जानाङा, मिथिबाय? उनाव संसारा मोजां जाखाया। बेफोर बाथ्राखौ मिन्थिखानांगौ। आं मिन्थिया बेफोरखौ, आइनाव सोंना ला। आंखौ ओरैनो बुंनाय बायदि मोनगोनलै आइया। नों बुंना। आं हाला गब्दा, आं गोलैगोन। आं मोजाङैबो जानो मोना। आंनो नोंसाया मोजाङै ओंखामबो होआ, नों मिथिगौ ना? बेफोर बाथ्राखौलाय आंनो खिन्थानायलाय मा लाब मोनदों नोंलाय? थांदो नोङो। नोंहा जुदि बुरजा ओंखाम जानो लुबैदोंबा, नायै बेदरै ओंखाम जानो लुबैदोंबा न'आव थांना। जोंहानो मानो थाबाय दङ? थां, आंनि लाइफनिफ्राय थांदो नोङो। मानो बेफोरबायदि बुङो नों गब्दा? आं नोंजों हाबायानो जाबाय। आं नैबेखिनिखौ हैना फैनानै उन्दुनोसै दे गब्दा। अननानै आंखौ दिनै खेबसेखिनिखौ सानसेखिनिखौ उन्दुनो होदो। थां, उन्दुयै थां। गब्दा, थेंक इउ। नोंनिसिम रोजा साबायखर थाबाय। आरो मा नाटक बेफोर, हा? थां होनदोंना थां। नाथाय दिनै सानसेल' दै, दिनै सानसेल' सान्स होदों आं। नोङो जोंहानाव थानोबा नोङो बेफोरबायदिनो मावना जाखानांगोन, नङाबा नों न'आव थां। जागोन दे, उन्दुहैनोसै आङो। मोनदोंना सालि दासो? थांनो होबाबो थाङा। मा मोनदों बियो एसेबां खस्थ' जानानै? मोजाङै जानोबो मोना, उन्दुनोबो मोना। ना जाबाबो नानि सुल' होयो, बेदर जाबाबो बेदरनि हाराल' दरसे होयो। थेवब्लाबो मानो थाङा? दाथ' आरो ओंखामखौबो थोजासे होआ आइया जानो बेखौ। बेफोरबायदि संसार जाना मा मोनगोन दे बियो? आंनि मुदा दिनै एसे मोजां, नङाबा नोङो आंजों दामजागौमोनसो, मिथिबाय? सालि सुआ साला। बेसेबा बुरजा शपिं खालामखाबायहाय दिनै हाबानि थाखाय। बेफोरबायदि एसेबां शपिं खालामफेराखैमोन आङो। गोरनानि माला, खोमानि सना, ओमफ्राय खर'आव लाग्राखौ मा बुङोमोनलाय? कापिलि नामा? बेखौबो। बेथिंजाय दख'ना, फालि, ब्लाउस, बा मा नायनो। ओमफ्राय नोंनिबो गामसा, ओमफ्राय गस्ला, आइनि थाखायबो दख'ना, आरोथ' नेल पलिश, लिपस्टिक, आइलाइनार, मा खालामाखै दिनै? एसेबां बुरजा शपिं खालामफेराखैमोन आङो। आरो टिल्लु, बेसेबा दाम गोसानि माथो। आंथ' एसेबां दाम गोसानि बायफेराखैमोनानो। नाथाय नोंसो आंनो बायना होबाय। नंगौ नामा? बायबाथाय मोजां क्वालिटिफोरखौनो बायनांगौलै। औ नंगौ नंनाया, थेवब्लाबो आरो जोंफोरना एसेबां फैसा थायाना। दे, दाथ' आं दङना, नोंसोरनो जा नांगौ बिबानो जाबाय। जेबो टेनसन खालामनाङा। जा बुस्थुखौ फसायो बेखौनो लाबानो जाबाय। एसेबां दामानो जाया मानो लाबानो जाबाय। दाम गोसा होननानै बायालासेनो थानाङा। आंखौ बुंबानो जाबाय, आं बायना होगोन ना।
वाव थारैनो मा एसे मोजां हौवा नागिरना मोनखो आंलाय बेसेबां खाफाल गोनां आङो जोंफोरबायदि गैजारोङिनि फिसाफोरा बेफोरबायदि करोरपति सेंग्रा हरखाबनो लोगो मोनबाथाय बेसेबा मोजां नाङो दे गोसोखौ आं दिनै सैथो बाथ्रा बुंमारबाय रानि जानानै थानो हासिगोनलै आङो मायो मा सानबाय थाखो जेबो सानाखै सानाखै माने मानो साना जानो आङो आं माने सानगासिनो आं ओरैबायदि खुसिना आं दासान्दि मोजांखौल' सानबाय दङ दे गाज्रिखौ सानाखै जेनेबा जोंफोरथ' गाबोननो हाबा जासिगोन गाबोननि खोथाखौ सानै सानैनो आं ओरैबायदि खुसि जागासिनो बुंनोनो हाया आंथ' दा सिमां बायदिसो मोनबाय दङ जोंफोर गाबोन हाबा जासिगोन हाबा जामारसिगोन जोंफोर सानैबो औ दिल्लु आंहा एसे दुगैनोसैहाय गरम मोनसोदों थां दुगै थां दिल्लु जोंफोर सानैया गाबोननिफ्राय हौवा हिन्जाव जासिगोन ना औ दे नोंसाया दुगैनो थांनायावनो नोंखौ खेबसे खुदुमनोसै आं बेसेबा गोबाव जाबाय नोंखौ खुदुमिया बोरै बुंथारो दे ना खेबसे खुदुमहाय मा खुदुम नाङाथ' बुङाखैना जाबाय आइया मोनफैगोन अब्ला ओरैनोबाबो जोंफोर सानैया गाबोननिफ्राय हौवा हिन्जाव जाखासिगोन एसे दैजो हम सानसेबो गैला जागोन दे हगारो आइया मोनफैगोन अबावबा आइया नुबा मा सानगोन दे ओरैनोबाबो जोंफोर सानैया हौवा हिन्जाव जाखासिगोन थेवब्लाबो लाजिहै मा हगारनो गोसो जायाखै आं नोंखौ धैर्य लाखिलै दिल्लु गाबोन सानसेल'सैसो दाथ' आरो जोंफोर गाबोननिफ्राय बोराय बुरिसो जासिगोन ना हाजार सेंग्रा सिख्लाबाबो हाबा जाखांनायनि उनावनो बोराय बुरियाव गोग्लैयो आरोथ' बोसोरसेनि उनाव गथ'नि बिमा बिफायानो जासिगोन बोसोरसेयावनो लायाहाय मा दिल्लु बिदिनो बोसोरथाम बोसोरब्रैफोरनि उनावसो लागोन जोंहा बिदिनो सेंग्रा सिख्ला रोखोम थाबाय थागोन आरोहाय बाब्रे बोसोरथाम बोसोरब्रैनि उनावसो लागोन नामा औ बे बोसोरथाम बोसोरब्रैयालाय मा दसेनो थांगोन फाताखौनो मोननाय नङा नंगौ नंनाया बोरैथ' हाबनो मोननाय दे आयै लहाखौ सोर पापिया गारना गालांनाय मिथियाहाय बिहामजो बे लहाया बोरै फैना थाफैनाय ना सोरबाफोरसो हिंसा खालामनानै गारना गालांनाय आं बेखौसो सानबाय दङ बिहामजो नङाबाथ' बे लहाया बोरै गोलैना थानो एसेबो मोजां मोनाखैना आयै मोजां मोननायालाय दा जिरायना थानायखाय बांद्राय सायाखै नाथाय गसंबा ओरैबायदि अरदाव साखायो गोलाव हाबदों नालाय बेसेबा गोलाव ना आयै औ बिहामजो एकदम आसि थाइसे जाहां गोलावखा थैयाबो जा बुरजा गखादों बिहामजो नों मानोथ' फैनाय दे नों साननैसो थाबावनांगौ नों न'आव साननैसो थागोन होननानै थांदों दा आंनि थाखाय फैनांबायसो बोरै फैया आयै नोंनो एसेबां गोलाव गिदिर लहा हाबदों आं खोनानैनो बोरैबा मोनदों आरो नोंसोरनो सोर ओंखाम संना होगोन बिग्रायाबो आरो हौवा मानसि एसे बानाय मोनोना थेवब्लाबो बिहामजो नोङो साननैसो थागोन होननानै थांदोंमोन दा आंनि थाखाय फैनांबाय ओमफ्राय टिल्लु जावायसोनियालाय माथो खौरां गैयालै आयै जेबो खौराङानो गैया मबाइलफोरखौनो सुइच अफ खालामजोबना लादों बेनि बाथ्रा सानैथ' आङो दाखालि सिङावबो नायालासिनो थाबायदोंमोन बिदियावनो लहाया हाबना होबाय औलै आयै बे टिल्लुआना गेजेर ओरैबायदि गाज्रि जायो बै लैथोस्रिखौ गोसोथोबा थोनानै गावगायानो फुस्लाय गोसोथोदोंमोन बियो लैथोस्रियाथ' गोसोखौनो थोनो नागिराखैमोन थेवब्लाबो लैथोस्रिया उनाव मोजां मोनलांदोंमोन देनाय एकदम गोसो गोथारै मोजां मोनदोंमोन बियो हाबा जानोसो नागिरदोंमोन एकदम हाबा जानो लागाथारमोन मागोनि उनावनो दसेनो मा जाब्रबखौ सोर सिख्लाखौ नुब्रबनानै बा फाग्ला जाखो बियो दा आरो अबावबा खारना थाहैबाय मानसियानो फैयासै दायो थांगोन दे होनबाय नङा दा बे लैथोस्रियाबो आंनिबा थांनांगौमोन न'आव दा आरो टिल्लु जावायसोनि गोसोआ एसेबो गैलायानोबा बेजों बेफोरबायदि आरो थाबाय थानालाय मा मोनबावगोन थांनो होनांगौमोनहाय आंनिबा बिहामजो बेखौ न'आव होनाया होदोंमोन नाथाय बिब'फ्रा थाङा मा जाबावनो गथ'फोरजोंबो मोजां मोनबाथाय सासेखौनो मोजां मोननांगौहाय बे टिल्लुआनो आरो आंथ' दा सानै माथा गरमसो आयै दा नै सासेया थांनो होबाबो थांला न'आव आरो सासेयाबो फैला खारना थाहैबाय मा जागोन दे बिदिबा जों आरो न'आवबो रावबो गैला आमाइनि फिसाजोसो दङ मात्र
ओमफ्राय बेरामोन्दाया मा जाबावनो आयै आङो ओंखाम संहैनोसै र' नोंबो उखैबाय खोमा उखैथ'वाखैहाय बिहामजो लासै लासै संबाबो जागोन दे हारसिंनो बिग्राय आबा मायो आयै मायबाफोर नांगौ नामायो आंनो जेबो नाङा दे आबा बिहामजोखौ एसे मदद खालामना हो थां ओंख्रिफोरखौ हानाहै थां आंबो आरो थाबायनो हाया जाना थाबायना नांलाया दे आयै आं हागोन दे थेवब्लाबो बिहामजो नोङो हारसिं बेसे मावनो देनाय थां आबा थां सानैबो सङै थां नोङो सङाबाबो ओंख्रिफोरखौ हाना हो मस्लाफोरखौ देना होबानो जाबाय नांलायालै आयै आं हागोन दे आयै साहा लोंनो ना खापसे आङो फुदुंनि दे आंबो लोंनि र' दे होमबालाय बिहामजो फुदुं दे आंनि थाखायबो खापसे र' फुदुंहैनि आङो दसेनो जागोन आंबोलाय मानो हायाव नायनानै थाबायासैमोन देनाय मालायबा बिहामजोआ न'आव थांदोंमोन साननैसो थागोन होननानै आंनि थाखायनो थानो मोनदिया फुजायावबो थांनो मोनासै बिहामजोआ दा आरो आंनि थाखाय थानो मोनदिया न'आव थानो लुबैयोना आंबो मोनथिगौ आंबो आगोल न'आव थानो लुबैसोमोन बेनिखायनो आंबो मोनथिगौ बुजि मोनो आङो दे आयै जेबो नङा दे उनाव थांफिननो हागोन नोंनि आथिङा मोजां जाबाथाय मालादि मोजां जागोन दा आंनि आथिङा गसंबानो अरदाव साखायो हामगोन दे आयै लासैनो हामगोन गाबोन डक्टरनाव थांबावगोन दे औहाय गाबोन खेबसे थांबावनांगोन ओम मंगलम मंगलम भगवान विष्णु ओम स्वाहा जय जय ओम मंगलम भगवान विष्णु ओम दिननिफ्राय नोंसोर सानैया बिसि फिसाय जाबाय थारैनो टिल्लु जोंफोर सानैया बिसि फिसाय जाबाय हौवा हिन्जाव जाबाय दिनै जोंफोर सानैनि गेजेराव रावबो हाबनो हानाय नंला औ बिजुलि आंना खुसियावनो गाबनो ओंखारबाय जोंफोर सानैया हौवा हिन्जाव जाबाय दिनै बिसि फिसाय जाबाय बेसेबा गिदोंमोन आं मोनथिगौना बै लैथोस्रि फैनायाव नाथाय दिनै जोंफोर हाबा जागोनो हाबाय जोंफोरनि गेजेराव दिनैफ्राय रावबो हाबनो हानाय नंला जोंफोर दिनै हाबा जामारबाय थारैनो औ टिल्लु खैना गोदाननि जय बर गोदाननि जय खैना गोदाननि जय बर गोदाननि जय दे होमबा आंनिया खामानिया जोब्बाय आं नोंसोरखौ हाबा होखांबाय दानियाबा थांहोलांसै आं औ दे दिनैनिफ्राय नोंसोर सानैया बोराय बुरि जाबाय आरोना नाथाय रामोन्दायासो नुवासै नोंनि हाबाखौ औ आदाखौ एसे बोरैबा मोनगासिनो आङो आरो आदाखौ हाबा जादों होननानै खिन्थायाखैबो ना आदानो खिन्थाबा आरो एसे प्रब्लेम जागोन ना आदाया बिसोरनो खिन्थाना होबाथाय मा जागोन एकदम दावराव जागोन ना औ आब'मोनाबो एक्सेप्ट खालामनाय नङाना बेनिखायनो सिरि सिरि हाबा खालामबाय आङो फारसेथिंजाय आरो आंनि एक्स गार्लफ्रेन्डआ दाबो थाङाखैनो नों मोनथिगौना आयं आं बेसेबा टेनसन जाबाय दङमोन नाथाय दिनैसो गोसोखौ स्रां मोनबाय आङो हाबा जागोनो हानायखाय दाथ' खुसिखौनो लाख'नो हायाखै आङो बै जाम्बियालाय मानोथ' दंबाय दङो होखारहरबाबो जायो नोंसोर आब'मोना मानो लाखिनांगौ दे जाबायसो बेनोथ'हाय गेदेरफोर नोंसोरखौबो फैयासो सानदोंमोन आङो नाथाय नोंसोरदि गुवाहाटिसिम फैदों हाबा नायनो बेसेबा गोजोननाय मोनबाय आङो बे रामोन्दाया गैयाबाबो जेबो नङा दे नोंसोर थाबानोथ' जाबायना रामोन्दानिबाथ' बिजुलिया टिल्लु जावायसोखौ मोजांखौनो मोननाङामोननो जाम्बासोलै बे सासे जेबो नङा दे जावायसो बेफोरखौ मारगलि जेबो सानबाय थानाङा दा बै लैथोस्रि ना मा होननाया नोंसानि न'आवनो दंबाय दङोबा थाथों दे बेसे दिनथ' थागोन दे बियो सानसे नङा सानसेबाबोथ' थांखानांगोन ना आरो जावायसो हाबा जाबाय होननानै खिन्थाहर होनबासो थांगोन खोमा औ आफा खिन्थागोन र' बिदिनो साननैसो थाबावनि र' जोंहाबो आब'मोना असान्थि मोनखागोन आं मोनथिखागौ बिसोरनिबाथ' बै लैथोस्रिखौसो आं हाबा खालामनांगौमोन आंखौ बिसोर लिंहरबाय थादोंमोनानो नाथाय आंसो थाङासै दे थाङियानो मोजां जादों दे नोंसोर दा रुम भारायावनो थाथ' न'आव थांथ'नाङा आंनिबाथ' न'आव थांबाथाय दावरावसो जागोन बोसोरसेसोनि उनाव थांबाबो जागोन दे आरो बेलाय खैदिनसो थागोन दे उनाव हारसिंनो थांखागोन बे लाजिनाय गैया होमबा बियो मानो फैनांगौ गावगायखौसो बदनाम खालामना लाबाय माथो बिलाय आरो नोंनो नांखालायानोबा मानो फैनांगौ बियो औहाय गेदेरफोर लाजियाबो खोमा खारसन फैनो सेंग्रानोनो नांखालाबा बेलाय हारसिं नांगौ होनबानो जायो नामा आंथ' दा केस होजानोसो गिदों र' माबा खालामो मोनथिला आरो केस होबालाय मा होनो हायालै बेनो केस होनानै मा मोनगोन औलै नङा आयं
बे जाम्बियालाय दाबो नोंसानाव दंबाय थायो होमबा नोंसा आब'मोना मानो लाखिनांगौ बेखौ थांनो होनांगौ आब'मोनाबो बोरैबा थारलै आं बुंखादोंआनो बेखौ ब्रेकआप होबाय होननानै नाङा होननानैनो बेसेबा बुंखायोलै आङो थेवब्लाबो ब्रा ब्रा बेखौ हाबा खालामनो होबाय थायो आरो आंनिख्रुइबो एसेबां गिदिर बियो बोसोरब्रै ना बोसोरबा गिदिर आगोल आरो आं एसेबांबो बुजि गोरों नङामोन ना बेनिखायनो गोरोन्थि जाबाय बेखौ लाफ्लांनानै दे जाबायसो जेबो टेनसन खालामबाय थानाङा नोंसोर सानैयादि हाबा जाग'नो हाबाय दिनै बेखौनो बेसेबा गिदिर सानना ला आयं आंबोथ' बेखौनो बेसेबा खुसि मोनबाय दङ जोंफोर सानैया हाबा जाग'नो हाबाय बै लैथोस्रि सुवा जोंफोरनि गेजेराव हाबनो हानाय नंला एबारनिफ्राय नाथाय जोंफोर कर्ट मेरेजसो जायासै जागोन कर्ट मेरेजबो जागोन जोंफोर आयं ना टिल्लु औ जागोन मानो जाया कर्ट मेरेज जाथारनांगोन रावबो डिस्टार्ब होनो हायि बायदि सना थारैनो जोंफोर सानैया दिनै बोराय बुरि जामारबायलै ओरैबायदि खुसिना आंथ' खुसिजोंनो गाबनोसो ओंखारबाय दङ नोंलाय आंबोलै सना ओरैबायदि खुसि आंथ' नोंनिख्रुइबो बांद्राय खुसि आंथ' बेसेबा गिनो मोनदोंमोन थारैनो नोंखौ मोनमारबाय आं दिनै आंबो खुसिजोंनो गाबनो ओंखारदों बे लैथोस्रि बुरिया नोंसोरनाव थाना दा मा लाब मोनगोन दे जोंखौथ' सानैया सासे जाबायानो हम दोनों एक हो गया है वो कुछ नहीं कर सकेगा औ सना साननैसोनि उनाव खबर हरनोसै जोंफोर हाबा जाबाय होननानै ना दा बे साननैसोआ खिन्थाथ'आ दावरायद्राय जागोन ना औ टेल्लु आंखौ नागारना दा थांनाङा टेल्लु लैथोस्रि नोङो गाज्रि सिमां नुदों ना मायो सिमांसोमोन न' टिल्लुआ गुबुन सिख्लाखौ लाना खानाय नुदों आङो आंनिबा बियो गार्लफ्रेन्डखौ लाना खारबाय खोमालै जमुना लाना खारबाय बियो मा होनो आं दा माथो बुंबावनो आरो लैथोस्रि मोनथिला दे आरो नुदोंना माबायदि अबस्था जालांखौ आंखौ एसेबां बेफोरबायदि खालामबाय बियो आंखौ पागलि खालामबाय पाप नांगोन बियो जमुना बियो मा सानदों आंखौ न'निफ्राय थांगोन सादों नामा गावनि न'निफ्राय थाङा आङो बियो गुबुन सिख्लाखौ हाबा खालामबाबो आं थाङा बेयावनो थागोन नायगोन आंबो बिसोरनि संसार जानायखौ दे नोङो बांद्राय सानबाय थानाङा माथो खालामबावनो आरो उन्दु बयनाबो गावबागाव दुखु दङ नोंनियाथ' गोसथोनायनिल'सो आंनियाथ' आइबो गैला आफाबो गैला गासैबो आंखौ नागारलांबाय थैजोब्बाय गासैबो थेवब्लाबो दि आं गोसोखौ हमथानानै दङ थिग नोंबो बेफोरबायदिनो थानांगोन साननो गोनांबा दुखुआ आंनियावसो बांद्राय दङ नोंनिख्रुइ नोङो गाज्रि मोननाङा दोननाय बेफोरबायदि बुंनायखाय थेवब्लाबो नोङो सानना नायाखै माने खेबसे नंगौ मोजां मोननानै गारजानायाबो धोखा होजानायाबो दुखु थेवब्लाबो आंना बांद्राय दुखुसिन आंनि बायदि दुखुआ बांद्राय दुखुसिन बे बुहुमाव ना सेंग्रा सिख्लानि आंखाल गैया नों गुबुनखौबाबो गोसथोनो हाफिनगोन नाथाय आङो बिमा बिफाखौथ' मालाबाबो मोनफिनलाना थेवब्लाबो दि आङो धैर्य हमनानै थादों गोसोखौ हमथाना थादों नोंबो बेफोरबायदिनो था आरो जायबा मानसिया नोंखौ नांखालायानोबा नोंखौ मोजांखौनो मोनखालायानोबा नों बेनि थाखाय गाबनानैबो जेबो लाब गैला लैथोस्रि आं सैथो बाथ्राखौनो बुंदों नों गाज्रि मोननाङा बेथ' मालाय खारबायानो गोसथोनायखौ लानानै खारबायानो खोमा मालाय मिनि खुसि रंजा खुसि जाबाय दङ उन्दुबाय दङ नोङो बिथिंजाय गाबबाय दङ नोंनि खोथा जेबोखौनो सानाखै बे टिल्लुआ होमबा नों बेफोरबायदि मानसिनि थाखाय एसेबां फाग्लि जानानै मा लाब नों बोरै दं मोजाङै दंना गैया ना जादों ना जायाखै ना लोंदों ना लोङाखै बेफोरखौ जेबो खबरानो लायाखै नोंखौ फैनाय खोनानानै बियो खारबायसो होनबा आंनिबाथ' नोङो बेखौ बावनो नाजादो नों हागोबा गुबुन सेंग्राफोरजों रायज्लायबाथाय एसे नोङो बावगोन बेखौ नाथाय आं दि रावजोंबो रायज्लायनोनो गोसो गैला आरो गुबुनाबो जुदि आंखौ बेफोरबायदि थगायबावोबा बयबो बेफोरबायदि जाजोबालै लैथोस्रि थेवब्लाबो टिल्लुआ आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन ना खालामनाङामोन नाथाय खालामबाय दा मा खालामबावनो दे नोङो एसे गोसोखौ हमथाना थादो लैथोस्रि बावनो हाबाथ' मोजाङानोमोन आं बेखौ नाथाय बावनोनो हाया बांद्रायसो माबा फाग्लि रोखोम मोनग्रा जाबावबाय आङो दे नोङो सानबाय थानांला उन्दुदो दे बेफोरबायदि जाया लोङालासिनो थाबा उन्दुआलासिनो थाबा देहाया नोंना गाज्रिसिनसो जाबावगोन ओंखामखौनो जायाखै नों दहायबो मैयाबो एसेल' जादों बेफोरबायदिबा नोंना देहाया लोरबां जाजोबगोन दे उन्दुदो दे आंबो उन्दुनोसै
एसेबां हराव टिल्लु होननानै गाबख्रबदों लैथोस्रिया गाज्रि सिमांखौ नुलाबायदों खोमा खबर लानो थांनांगौमोन नाथाय दा एसे बोरैबाबो मोनो थांनो ना मायबाफोर जादों जेबो जायाखै खोमा दे मायबाफोर जाबाथ' आंखौ जुमुनिया लिंफैगौमोन ना मा जाबावनो बे बिजुलि आरो टिल्लुआ गथ'खौ बुथारबाय जिन्दालास खालामबाय बिसोरो गाज्रि सिमां नुदों बियो नङाबा बेफोरबायदि गाख्रबामोन ना टिल्लु आरो बिजुलिया हाबा जाबायलै औ जानोबो हानाय बेनि थाखायनो बियो बेफोरबायदि सिमां नुदों पापिफोरा मबाइलफोरखौ सुइच अफ खालामजोबना लादों टिल्लुआबो बिजुलियाबो आयाबो लादोंलै आया मालायनि फिसानि दुखुखौ मानो बुजिया मा जाबावगोन आं जेबो साननानै मोनला थै आंनि थाखायनो जाजोबदोंलै आं फैयाबानो जागौमोन बिसोरनि न'आव दाहोना थाफैनो औलै आं फैयामोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन ना आंनि थाखायनो बेफोरबायदि जाजोब्बाय आंनो सनिया बिखा गावदों लैथोस्रिनिया बिखा खम खस्थ' मोनदों मोजाङैबो जायाखै बियो ओंखामखौनो जायाखै उन्दुबो लाङा खोमा मोजाङै टिल्लुखौ नेबाय थाबा मा जानो दे बिनि लाइफआसो एसे बोरैबा जागोन माथो बिमा बिफाखौ खबर होबाबो मोजां जागौमोनलै साननैसो थानानै आंनो होगोन खोमा र' औ मा मोनगोन बे टिल्लुनि न'आव थाबाय थाबा आंनिबा दा बियो गुबुन सेंग्राफोरजों रायज्लायनांगौमोन होमबासो एसे बावगौमोन दा रायज्लायाबो ना मानसिया टिल्लुनि अनगा रावखौबो नाङानो मानसियानो बुजायबाबो लायाना आरो बोरै लानाय माने आरो एसेबां बोसोर मोजां मोनलायनाय ना गारनो हायाखै बियो साननैसोलाय माथो फन सन हरालासिनो थादोंमोन बियो ओमफ्रायबा आरो मा जालायखो खारसन फैदोंलै बियो आइमोनखौबो फन हरबाबो मोनला जाला सुइच अफ खालामजोबना लादों बै टिल्लुआनो सुइच अफ खालामनो होजोबदों खोमा लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय ओमफ्राय जायबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अन्नानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय जायबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनाखै सरि दे लोगोफोर मानो होनबा बिजुलि आरो टिल्लुजों हाबा जाजानो बायोमोन आरोना सोरबा सोरबि थेवब्लाबो आङो हाबा होनाय जाबाय दे होमबा लोगोफोर माथो बुंबावनो ओमफ्राय हेपि दिवाली दे लोगोफोर सोर बमा गावगोन बमा गावा आंथ' दोखो गावखागोन रहरा गाबोनबा भिडिअ हगारनाय जागोन ना जाया मोनथिला एकदमबारे खबरफोराबो मोजां नंथाराहाय लोगोफोर एकदम जाथि बंख खुरमा गासिबो बेमार आजार जाजोबदों न'आवबो एकदम मा बुंबावनो न'नि अबस्थाखौथ' बुंनोनो नाङा भिडिअ बानायनायनि मुदावनो गैखाया आं लोगोफोर थेवब्लाबो एकदम बानायथारदों आरोना मेगन मिसिबनानैबाबो बे साननैसोआ बानायदों आं न'खरावबो बिराद प्रब्लेम सोलिगासिनो लोगोफोर मा बुंबावनो बिथिंजाय आरो जाथि बंस खुरमा गासिबो आरोना दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना गाबोन मा जायो नायनोसै हगारनाय जायोना जाया दे थाथ'लायदो दे लोगोफोर थेंक इउ